The basic truth is that this Assam government, its officials, bureaucrats, ministers, policemen, all are anti-tribal. So whatever these economic packages or developmental schemes are sorted out or chalked out, this cannot be sincerely implemented in true sense. So this implementation is not possible under this anti-tribal government and its bureaucrats. So that is why the solution is the separation, the division of Assam and creation of separate state of Bodoland. 2009 मायथाइयाव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लानाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा 27 जानुवारि 2020 मायथाइनि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों बिटिसिआव सीएम जाफैदों। लोगोसे बिथाङा दिनैसिमबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सीएमनि चेयाराव जिरायनानै सालायगासिनो दङ। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट स्ल'गाना बबावबा गोमानानै थाबोबाय। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' सारा मोनसे मिटिंनि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों मोनसे बिबुंथि होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बे नंखाय बाथ्रायानो जाहैबाय मा नै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां रन्जन दैमारि साराबो उदां फोथाराव फैनो हाबाय। बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बा खोनानो मोन्दोंमोन। दा गोसोआव जाय बाथ्राया बेरखाङो बेखौ खुगाजों बुंब्ला जानाय नङा। गावनि पार्सनेल पलिटिकल केरियारखौ स्ट्रेंग खालामनो थाखाय गोख्रों खालामनो थाखाय गावनि पलिटिकल केरियारखौ जों रायजो राजानि मेगननि नोजोराव हाइलाइट खालामनो थाखाय नंखाय माखासे पलिटिकली डायलग मारिनानै जों रायजो राजाखौ थगायनो दासान। बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि बिटिसिआव गुबुन पलिटिकल पार्टिफोरा माबोरैहाय चान्स मोनखो जेरावनोखि बिजेपि पार्टिनि बाथ्राखौ बुङो जागायजेननाय समावनो बिटिसिआव 9टा सिटखौ बिथांमोना 2020 बिटिसि बिसायख'थियाव देरहासार खालामनानै सिटखौ आवग्रिना लानो हादोंमोन। अब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि जाबायदि पलिटिकल थासारि बे बबे लामाजों खारगासिनो दं नोंथांमोना मोजां बुजिखागोन। बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकल पार्टिखौ जों वेलकाम खालामगोन। लोगोसे बे मोननै पलिटिकल पार्टिनिफ्रायनो सोरबा दैदेनगिरिया सिंजों आन्दो आन्दोयै बबेबा आदार पलिटिकल पार्टिनि जुदि खामानि मावखुमाबाय थायोबा बे लिडारखौ जों मालाबाबो जोंनि बिटिसिआव जोङो चान्स होनाय नङा। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जोलैनि हांगारखौ फोजोबनायाव फोथैनायाव मालाबाबो गोरोन्थि जागोनखौ आं साना। एनडिबि ब्रादार्समोननि बाथ्रा जेरावनोखि जागायजेननाय समनिफ्राय स्टार्टिं लेभेलनिफ्रायनो हाग्रानिफ्राय बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव लाबोनायसिम टटेलि मोनसे मा पलिटिकेलि इस्यु इनभल्भ दङ। बेयो आंनि पार्सनेल मोनदांथिनाय बाथ्रा। दिनैसिमबो एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां डक्टर रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव आरो माखासे एनडिबि लिडार्सफोरा पलिटिकल फिल्डआव फैनानै पलिटिकेलि साफा पलिटिकल लिडार जानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ। आरो माखासे एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय रिहेबिलिटेसननि थाखाय होसोगासिनो खारदिंगासिनो मोननो थाखाय। अब्ला फाइनाली दिनैनि बे स्टेजआव एनडिबिआ पलिटिकेलि डिवाइड जागोन ना जायाखै? मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय मा एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि हेरेसमेन्ट पलिटिकेलि इस्यु आरो पलिटिकेलि डिवाइड खालामनो थाखायसो बे बिटिआर एकर्ड बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लाना फैनाय जादोंमोन नामा? अब्ला दिनैनि स्टेजआव जों मोजां गोथौ गोसोयै साननानै बुं थारैनो बे बिटिआर एकर्डआ मोनसे गोजोन गोरोबथामारमोन ना? आंनि थाखाय बे बिटिआर एकर्डआ पलिटिकेलि बबेबा मोनसे पलिटिकल पार्टिखौ जों रायजो राजानि मेगननि नोजोराव हाइलाइट खालामनाय लोगोसे बै साब्रै साबासो लिडारफोरखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव लिडारनि आबुं महरखौ मोनहोनाय बेनि बादै जेबो आं साना। सेपारेट स्टेट आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि दिनैनि बे स्टेजआव फैमाल जानायनि लामायाव दिनैसिमबो जोबनो थांलिया सासेया सासेनि फाफ्लियाव नोजोर होनानै गावजों गावनि गेजेराव नाजालायनाय जुजिलायनाय हाबाफारिफोरा गुबुन हारिनि बाथ्रा दिनैनि स्टेजआव एग्जाम्पल होनांगौनि बाथ्रा फैया। जोंनि बर' हारिया सोर बबे मोनसे हारिखौ थांखिनानै गुबुन हारि होननानै बुंनाय जायो। बर'नि जारिमिनखौ जों बयबो मिथिखागौ नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि सानैसो लिडारफोर दङ जाय लिडारफोरानोखि गुबुन हारिजों लोगो जानानै जाय हारियानोखि जोंनि हारिखौ बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै सिला मेगननि नोजोरजों नायगासिनो दङ बैसोरजोंसो लोगो जानानै आन्दोयै जोंनि बर' हारिनि बेसेनखौ रानलायनानै लालायनाय माखासे गोबां बाथ्रा दिनै जोंनि सोमावसारनायनि थांखिया फैमालनि लामायाव जेब्ला फार्स्ट पइन्ट सोमावसारनायनि मा गोनांथि दङमोन सेकेन्ड पइन्ट सोमावसारनायनि जुदि एसेबां गोनांथि दंमोनब्ला बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि लामायाव खुगायावल' मानो स्ल'गान
बे स्ल'गानजोंनो जोंनि हारिनि माखासे लिडारफोरा बर' हारिनि बेसेनखौ बर' फिसाफोरनि बेसेनखौ सोबख'बोदों आरो माखासे लिडारफोरा दिनैनि समावबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ सोबख'नो नाजानायनि लामायाव गसंनानै दङ। दिनै फैमालनि लामाया माबोरै, मा जाहोनाव आरो सोरनि बिथोन होनायाव? अब्ला 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा बे सोमावसारनायनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांबाय। 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा बे सोमावसारनायनि थाखायनो जोबथेसालियाव दोनजाबोदों आरो दिनैनि स्टेजावबो माखासे बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादों। बे सोमावसारनायनि गेजेरजों बर' बिमा माहारिनि गोबां बर' बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजानानै फोथैजाबोबाय, बुथारजाबोबाय। गोबां बर' बिमा माहारिफ्रा पुलिस आर्मि CRPनि लावथिजों बुख्रेब जोख्रेब खालामजाबोबाय। अब्ला दिनै बैसोर गासैनि बेसेना लाथिख' जानांबाय नामा? थांखिया दोनथ'जानाय, थाद'नाय आरो फोजोबनायनि नङामोन। जुदि थांखिया थाद'नाय, दोनथ'जानाय बा फोजोबनायनिमोनब्ला अब्ला बै बर' बिमा माहारिफोरा जिनाहारि खालामजानानै गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लानांगौनि मा दरखार दंमोन? बै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा बे सोमावसारनायनि थाखाय गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनांगौनि मा दरखार दंमोन? बै 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जोबथेसालियाव थानांगौनि मा दरखार दङमोन? दिनै सोरबाया सोरखौबा सोंखारियोब्ला पलिटिकेल इस्यु खालामो। बाट आइ डोंट केयार हु द हेल इज हि और सी। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि। बेनि थाखायनो जोङो दिनै आलादा हादोर दानायनि बे हाबाफारिखौ लानो आलादा हादोर दारिमाफोर मोनसे राजनैतिक पावर आत्मनियन्त्रण गावखौनो गाव सासन खालामनायनि अधिकार मोनोब्लासो जोंनि दुलाराय बर' माहारिनि हाजार जेंना जेंना बायदिक समस्या बेफोर सानसे समाव समाधान गोनां जागोन, सानसे समाव सुफुंजागोन। आलादा न'खर हादोर मोनोब्लासो आलादा मोनसे राजनैतिक क्षमता मोनोब्लासो बे दुलाराय बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि हिसाबै फसंथानो हागोन। बे सत्य बाथ्रा, बे बास्तब अभिज्ञताखौ नुनानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा आलादा मोनसे न'खर हादोर सोरजिनो थाखाय आलादा मोनसे न'खर हादोर सोरजिनाय राजनैतिक क्षमतानि गेजेरजों जेरैबो हाजारि बाजारि सोरगिदिं निरापत्ता रैखाथि मोननो थाखाय जेरैबो सोरगिदिं जौगाखांनो थाखाय आरो जौगाखांनानै गेदेमा बर' माहारि खालामनो थाखाय जांख्रि सानदों नोंथांमोना बयबो हौवा सानदों